अनजाग्रा बिदा फंबाय आरो बिनानावफोर बयखौबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरबाय। ख्रिस्टनि जै जाथों। दिनै आं नोंथांमोनजों मोनसे सोंलुनि सोमोन्दै रायज्लायनो लुबैदों, जाय सोंलुआ साफ्रोमबो सुबुंनि बिखायाव बबेबा नङा बबेबा मोनसे समाव नुजाफैयो। जेब्ला जों सोरबा मोजां मोनजाग्रानि थैनायनि सोमोन्दै खोनायो, जेब्ला जों गोथै सावनायाव बाहागो लायो, जेब्ला जों गोथैसालि एबा गोथैसालिनि मोखाङाव गसंथायो, अब्ला जोंनि गोसोआव हरखाब मोनसे गोथौ सोंलुआ जाखांफैयो। थैनायनि उनाव मा जायो? आत्माया बहा थाङो? थैनाया गासैनिबो जोबनाय नामा, ना बिनि उनाव जिउ दङ? बे सोंनायनि गोबां फिननायफोर बुहुमाव दं एबा बुहुमनि मानसिफ्रा गोबां रोखोमनि होयो। अनजाग्राफोर, सोरबाया बुङो थैनायनि उनाव आत्माया जोनोम जाफिनो, सोरबाया बुङो गासैबो जोबलाङो, आरो सोरबाया बुङो आत्माया गिदिंबोयो। नाथाय दिनै जों बे सोंलुनि फिननायखौ रावबो मानसिनि साननाय एबा धोरोमनि सायाव बिथा खालामनानै नङा, नाथाय इसोरनि बाथ्रा बाइबेलनि सायाव बिथा खालामनानै नागिरगोन। मानोना बाइबेला बेबायदि बिजाब जायहा जोंनो जिउ आरो थैनाय मोननैनिबो सैथोथिखौ खिन्थायो। अनजाग्राफोर, बाइबेला जोंखौ बुङोदि मानसिया मोनसे सोलेरल' नङा, इसोरा मानसिखौ गोमोथावै सोरजिदों। जागायजेननायनि 2:7 सिरियाव बुंदोंदि, अब्ला इसोरा मानसिखौ हाद्रिनिफ्राय सोरजिबाय आरो बिनि गन्थङाव जिउनि हां होबाय, आरो मानसिया सासे जिउ गोनां जिबि जाबाय। बेनि ओंथिया बेनोदि जोंनि देहाया हाजों दाजानाय, नाथाय जिउआ इसोरनिफ्राय फैनाय। जेब्लासिम इसोरनि होनाय जिउआ जोंनि सिङाव दं, अब्लासिम जों थांनानै दं, नाथाय जिउनि बे हां लानाया जेब्ला थाया, सोलेरा थैयो। अनजाग्रा नायगिरिफोर, बिनिखायनो बाइबेला जोंखौ बुंदोंदि थैनाया सोलेरनिल', आत्मानि नङा। उपदेशगिरिनि 2:7 सिरियाव लिरदों ओरैहाय, मानसिनि मोदोमा फिरथिमिनि हाद्रिजों गोरोबलांगोन आरो प्राणखौ जाया होदों, बे इसोरनियावनो जिउआ थांफिनगोन। प्रेज द लर्ड। बेनि ओंथिया बेनोदि थैनायनि उनाव सोलेरा बुहुमाव हाजों गोरोबलांफिनो, नाथाय आत्माया इसोरनि सिगाङाव थाङो। दा गोबां मानसियानो सानोदि जिउआ थैनायनि उनाव बे संसाराव गिदिंबोबाय थायो, नाथाय बाइबेला बे साननायखौ गनाया। बाइबेला रोखायै बुंदोंदि थैनायनि उनाव जिउआ थोंजोङै इसोरनि बिजिरनायनि सिगाङाव थाङो। इब्रायारि 9:27 सिरियाव बुंदों, थैनाया मानसिफोरनि थाखाय खेबसे आरो बिनि उनाव बिजिरनाया जाबाय खनसे। अनजाग्राफोर, बेनि ओंथिया बेनोदि बे बुहुमाव मानसिनो खनसेल' जिउ होनाय जादों आरो बिनि उनाव बिजिरनाय जागोन। जिसु ख्रिस्ट'आ बे सैथोथिखौ एबा सैथोखौ दिन्थिनो थाखाय मोनसे बाथ्रा खिन्थादोंमोन, जायखौ लुकासनि 10:12 लिरनाय जादों एबा मोननो हायो। बे जाथायाव एबा जारिमिनाव एबा जिसु बुंनाय जि बाथ्रा, बे बाथ्रायाव सासे धोनि मानसि दंमोन, जायहा गोबां सुख सुबिदाजों जिउ खुंदोंमोन, आरो लाजार मुंनि सासे निखावरि बिबायारि दंमोन, जायहा जोबोद दुखु खस्थ'जों जिउ खुंदोंमोन। सानसेखालि बिसोर सानैबो थैदोंमोन। जेब्ला लाजारा थैयो, अब्ला सोरगोनि आरफफोरा बिखौ दैखोलांबाय आरो बिखौ अब्राहामनि आखायाव लानानै थांबाय, जायहा सोरगोनि गोजोन आरो इसोरनि थाथिनि नेरसोन। नाथाय जेब्ला धोनि मानसिया थैदोंमोन, अब्ला बियो नोरोगाव दुखु मोनदोंमोन। अनजाग्राफोर, बे जाथायाव एबा बे बाथ्राफोराव जोङो नुनो मोनदोंदि थैनायनि उनावबो सानैबो थांनानै दंमोन। बिसोरो मोनदांदोंमोन, सानदोंमोन, रायज्लायदोंमोन। धोनि मानसिया अब्राहामखौ लाजारखौ थिनहरनो थिनदोंमोन, जाहाथे बियो गावनि सालायखौ गुसु खालामनो थरथिंसे दै होनो हायो, मानोना बियो जोबोद दुखुजों मोगा मोगि जानांदोंमोन। नाथाय अब्राहामा बुंदोंमोन दि दा मोननै जायगाफोरनि गेजेराव मोनसे गिदिर फारागथि दं, जायखौ रावबो बारनो हाया। बेबायदि होननानै अब्राहामा बै धोनि मानसिनो बुंहरदोंमोन। बेनि ओंथिया बेनोदि थैनायनि उनाव मानसिनि जायगाया अरायथा जायो। जाय इसोरजों दं, बियो इसोरजों लोगोसे थागोन, आरो जायहा बिनिफ्राय गोजान, बियो बिनिफ्राय गोजानावनो थागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेला जोंखौ बुङोदि जायफोरा इसोरखौ फोथायो आरो जिसु ख्रिस्ट'खौ गावसोरनि बासायगिरि होननानै नाजावो, बिसोरनि जिउआ थैनायनि उनाव सोरगोआव गाखोबोयो एबा सोरगोसिम सहैयो। जेब्ला जिसुआ क्रुसाव दंमोन, अब्ला सानै दायनिगिरिफोरखौ बिजों लोगोसे क्रुसाव दोनदोंमोन। सासे दायनिगिरिया जिसुखौ बुंनायसै, इसोर, नोंनि रायजोआ फैब्ला आंखौ गोसोआव लाखि। अब्ला जिसुआ बिखौ बुंबाय, नंथारगौ आं नोंखौ बुङो, दिनैनो नों आंजों सोरगोआव थागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, गोसो होगोन बे बाथ्राखौ। जिसुआ बे बाथ्राखौ गोबां बोसोरनि उनाव बे जाथाया जागोन एबा जोबथा बिजिरनायनि उनाव जागोन होननानै बुङाखै, नाथाय बियो दिनैनो होननानैसो बुंदों।
अनजाग्रा नायगिरिफोर, बेनि ओंथिया बेनोदि फोथायग्राफोरनि जिउमाया थैनायनि उनावनो इसोरनि खाथियाव थाङो। बेनिखायनो 2 करन्थियारि 5:8 सिरियाव ओरैहाय बुंनाय दं, जोंहा गोहो दं आरो बे देहाखौ नागारनानै फोरबुनि न'आव खामिनायखौ हामजासिनो। बेनि ओंथिया बेनोदि जेब्ला देहाया जोबलाङो अब्ला आत्माया इसोरनि खाथियाव थायो। अनजाग्राफोर, नाथाय बाइबेला जोंखौ बेखौबो बुङोदि जायफोरा इसोरखौ नेवसियो, जायफोरा पापजों थांना थायो आरो उनदाहा खालामा, बिसोरनि आत्माया नोरोगाव थागोन। जिसुआ नोरोगनि सोमोन्दै जोबोद गोख्रों बाथ्रा बुंदों माथाइनि 25:42 सिरियाव। जोबनायाव बिसोरखौ जोबनो गैयि सैनांनायनि जायगायाव थोनहरगोन, नाथाय धोरोमियाफ्रा जोबनो गैयि गोथांनि रायजोआव थांगोन। बेनि ओंथिया बेनोदि सोरगोआ अराय आरो नोरोगाबो अराय। नोरोगा मोनसे सानबोलावरि एबा सल' नङा, नाथाय मोनसे सैथो जायगा जेराव इसोरनिफ्राय अरायनि थाखाय जुदा जायो। अनजाग्रा नायगिरिफोर, दानाब्ला बेखिनियावनो मोनसे सोंलुआ बेरखाङो, बेनो जादों जाहैबाय थैनायनि उनाव आत्माया बेयाव मा खालामो? येस अनजाग्रा नायगिरिफोर, थैनायनि उनाव आत्माया बेयाव मा खालामो? बाइबेला जोंखौ बुङोदि सोरगोआव थानाय जिउफ्रा इसोरनि खाथियाव थायो, खुसि आरो गोजोनजों थांना थायो आरो इसोरखौ बाख्नायो। बाइबेला जोंनो बेखौ मोन्थिहोयो। नुजाहोजानायनि 7:15 सिरियाव ओरैहाय बुंनाय दं, बिनिखायनो बिसोरो इसोरनि सिंहासननि सिगाङाव गसंनानै बिनि मन्दिराव बिखौ हर सान दाव दाव खालामदों। जायहा सिंहासनाव जनानै दं बिनो बिसोरखौ रैखा खालामगोन। आरो बिनि उनाव नुजाहोजानायनि 21:4 सिरियाव ओरैहाय बुंबावदों, बियो बिसोरनि गासै मगन मोदैखौ हुगारनानै होगोन। बेयाव थैनाय, बिखा खामनाय, गाबनाय एबा सानाय सुनाय गैबावलिया, मानोना सिगांनिया गासैबो जोब्बाय। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, नाथाय नोरोगनि थासारिया आबुङै जुदा। बेवहायनो जिउमाफोरा दुखु आरो उनदाहा जानानै थायो। लुकासनि 16:12 जों नुगोनदि धोनि मानसिया थरथिंसे दैनि थाखाय लुबैबाय थादोंमोन एबा गाबख्रावनो गोनां जादोंमोन। बियो लुबैदोंमोनदि सोरबा गावनि बिदा फंबायखौ सामोल होथों, जाहाथे बिसोर बै जायगायाव फैया एबा दा सफैथों। नाथाय दा गोबाव जाबायमोन, एबा बै धोनि मानसिया नोरोगाव सहैनासो बे मोन्दांथिखौ मोनहैनो हादोंमोन। दा जोङो बेनि गेजेरजों एबा बेयाव जों नुनो मोनदोंदि बियो गोबां सैनांदों। सोरगो रायजोनि उल्थायैसो बैयाव खामानिया जायो। मानसिया थैनायनि उनाव गावनि थिरांथाखौ सोलायनो हाया। अनजाग्राफोर, येस अनजाग्राफोर, मानसिया थैनायनि उनाव गावनि थिरांथाखौ सोलायनो हाया। बेनिखायनो बाइबेला जोंखौ खनले खनले सामोल होदों, बुंदों, जेब्लासिम जों थांनानै थागोन अब्लासिम जों इसोरजों खाथियाव थानांगौ एबा बिनि बोसोन बायदि सोलिनांगौ। बेनि माने एबा जोङो बेखौबो सोलोंनांगोन, बेखौ बुजिनांगोन जे इसोरखौ मोननाया एबा इसोरखौ नाजावनाया थैनायनि उनाव नङा, नाथाय थैनायनि सिगाङावनो जोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावनो रोंनांगोन, जिसु ख्रिस्टखौ लानो नांगोन, जिसु ख्रिस्टनि बोसोन बायदि सोलिनो नांगोन, इसोरनि बोसोन बायदि सोलिनांगोन। थैनायनि उनाव बेखौ जोङो सायख'नो हाया। थैनायनि उनाव बे मोन्थाया जोंनियाव थाया। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, बाइबेला बेखौबो फोरोङोदि मोनसे सम फैगोन जेब्ला जिसु ख्रिस्टआ फैफिनगोन आरो थैनायफ्रा थांखांफिननाय जागोन। बै समाव गासैबो जिउमाफोरा गावसोरनि सोलेरजों ज' जाफिनगोन आरो साफ्रोमबो मानसिया इसोरनि सिगाङाव गसंगोन। बेनिखायनो जहननि 5:28 आरो 29 सिरियाव ओरैहाय बुंदों, बे बाथ्राखौ खोनानानै नोंसोरो सोमो दानां, मानोना बे समा सफैगोन जेब्ला गोथैफ्रा बिनि रावखौ खोनागोन। अब्ला बिसोर बयबो गाव गावनि गोथै हाखरनिफ्राय ओंखारगोन। जायफ्रा गाहाम खामानि मावदोंमोन बिसोरो सिखांनानै गोथांखौ मोनगोन, आरो जायफ्रा गाज्रि मावदों बिसोरो सिखांगोन, नाथाय दसि खालामजागोन। बेनि उनाव गेदेर बिजिरनाय जागोन, जेराव साफ्रोमबो सुबुंनि जिउखौ इसोरनि थाखाय बेखेवगोन। नुजाहोजानाय 20:12 सिरियाव जों बेखौ मोनो। बिनि उनाव गोथै, गेदेर आरो उन्दै बयखौबो सिंहासननि सिगाङाव आरो गसंनानै थानाय नुबाय। बिजाबफोरखौ बेखेवनाय जाबाय आरो गोथांनि बिजाबखौबो बेखेवनाय जाबाय। गोथैफ्रा गाव गावनि मावनाय बादि बे बिजाबाव जेरै लिरनानै दोनजादों बेबादिनो बिसार खालामजाबाय। नाथाय इसोरनि थांखिया मानसिखौ साजा होनाय नङा। अनजाग्राफोर, इसोरा मानसिखौ मोजां मोनो आरो बयखौबो बासायनायखौ लुबैयो। बे अननायनि थाखायनो इसोरा गावनि फिसाज्ला जिसु ख्रिस्टखौ बे संसाराव दैथायहरबाय। जहननि 3:16 सिरियाव जोङो मोनो, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' फिसाज्लाखौ ओरैनो हरबाय। बिखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। जिसुआ जोंनि पापनि थाखाय क्रुसनि सायाव गावनि जिउखौ बावबाय। बियो थैनायनिफ्राय सिखांफिनबाय आरो 3थि सानाव थांखांफिनबाय, जाहाथे जायफोरा बिखौ फोथायो बियो जोबनो गैयै जिउखौ जेन मोनो। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, जिउआ जोबोद फिसा नङा होमब्ला?
येस, जिउआ जोंनि गोबां फिसा। जोंनि जोबथा साना माब्ला फैगोन बेखौ जों मिथिया। सानसे जोंनि हां लानाया बन्द जागोन, सानसे जोंनि मेगना बन्द जागोन आरो सानसे जोंनि देहाया हायाव फैफिननांगोन। नाथाय जोंनि आत्मानि दावबायनाया जोबाखै। बियो इसोरनि सिगाङाव गसंगोन आरो बै सानाव बयनिख्रुइबो गोनांसिन बाथ्राया बे नङादि जोंहा बेसेबां रां दंमोन, धोन दौलत दङमोन, जों बेसेबां मुंदांखामोन एबा मानसिफ्रा जोंनि सोमोन्दै मा सानदोंमोन। बै साननि बयनिख्रुइबो गोनांसिन सोंलुआ जाबाय जों जिसु ख्रिस्टखौ जोंनि जिउआव नाजावदोंना नाजावाखै। नंगौ अनजाग्राफोर, बेसो जोंनि गुबै सोंलु जागोन बै समाव। जोंहा बुहुमाव मा मान सन्मान दङमोन, धोन दौलत दङमोन, मा दङमोन बेजों बाथ्रा गैया। नाथाय जों बुहुमाव थानाय समाव जिसु ख्रिस्टखौ नाजावनो रोंदोंना रोङाखै, बेसो गुबै सोंलु जागोन बै समाव। बिनिखायनो दिनै जेब्ला जोंहा जोंनि आखायाव सम दङब्ला, जेब्ला जोंहा जोंनि आखायाव जिउआ दङब्ला, अब्ला जोङो इसोरनि खाथियाव एबा जिसु ख्रिस्टनि खाथियाव फैनांगौ आरो पाप मावनायखौ नागारनांगौ आरो जिसुखौ जोंनि जिउनि इसोर आरो बासायगिरि होननानै नाजावनांगौ, गनायनांगौ। अनजाग्राफोर, आरो दा आं नोंथांनाव मोनसे गोख्रों सोंलु सोंनानै फोजोबलांनो हास्थायदों आरो बे सोंलुनि फिननायखौ नोंथांमोना कमेन्टआव लिरगोन। दिनै नोंथाङा थैयोब्ला नोंथांनि जिउआ बहा थांगोन आरो नोंथाङा नंगुबैयाव जिसु ख्रिस्टखौ नोंथांनि जिउनि इसोर होननानै नाजावबाय ने? येस अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै नोंथाङा थैयोब्ला नोंथांनि जिउआ बहा थांगोन आरो नोंथाङा नंगुबैयाव जिसु ख्रिस्टखौ नोंथांनि जिउनि इसोर होननानै नाजावबाय ने? अनजाग्राफोर, कमेन्टआव बिनि फिननायखौ लिरदो। दे अब्ला दिनैनि बाथ्राखौ बेसेयावनो दोनथ'बाय। फैबाय थानाय समाव फिन लोगो मोनफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।